আমাৰ আমন্ত্ৰিত অতিথিসকল আহি আছে গতিকে তেওঁলোকৰ প্ৰতি আদৰণি আৰু সন্মান জনোৱাৰ উদ্দেশ্যে আপোনাৰ সকলোকে ना बे जोबोद गोग्गाथाव मोनसे सम माने जोंथ' दा बेखौ साननोनो हाया स' आं गिबियावनो बिगोमा आदाखौ चन्द्रकान्त आदाखौहाय आङो गोजोननाय बावो गाहाम हामलायनाय बावो 50 बोसोर कमप्लिसन फुरा खालामनायनि थाखाय जों गोग्गानाय मोनो जे बर'नि थियाटार मोनसे एसेबां माने आपस एन्ड डाउन्स बर' हारिनि सम थांनाय समफ्रा स' बेबायदि समाव बिथाङा बेबायदि थियाटार मोनसेखौहाय 50 बोसोर फोथांनानै लाखिनाया बे गोरलै खोथा नङा आरो जों आसा खालामो बे 50 जों लोगोसे आरो 50 बोसोर ज' नांबावगोन आदानि जितु स्पिरिट बे स्पिरिटआ जेब्लाबो मोजाङै थाथों आरो बयनिफ्रायबो अननायखौ मोनबाय थाथों अनसायनायखौ मोनबाय थाथों आफा इसोरा बिथांखौ जेब्लाबो बोर होथों आं बेखौनो दिनैनि बे गोथार सानाव बिथाङाथ' बिथांनिफ्राय खावलायदों दा बेहाथ' आंहा बुंनांगौ जेबो गैया बिथाङा खावलायदों बिथांमोना फैनांगौ आरो बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया बिथांमोनखौ मान होनानै खावलायदों बिथांमोनाबो एटलिस्ट बे प्राउड मोमेन्टआवहाय नुजाफैनानै बिथांखौहाय एटलिस्ट माने गाहाम अनसायनाय बावफैयोब्ला मोजां जेरैहाय थांनाय 50 बोसोरखौ अनसायबाय बेबादिनो उननि समफ्रावबो रायजो राजाफ्रा बयबो अनसायनांगौ होननानै आं खावलायो थांनाय बोसोरनिख्रुइबो बांसिन गाजा गोमजाहै जाहाथे अनसायो बजबनानै लाफिनो आं बेनि थाखाय रायजो राजानिसिम खावलायो दा बेथ' आं बेनिखायनो बुंदों माने सोमोनांथाव बाथ्रा बिथाङा जि इन्ट्रेस्ट आदाहा बे इन्ट्रेस्टखौ लानानै मालाबा बिथाङा फेमिलिनि गोबां खामानिफोरखौ सेक्रिफाइस खालामदों गावनि न'नि हा हु फोथांना लाखिनो थाखाय हा हु फाननानैब्लाबो बिथाङा आवगायदों स' बिथाङा बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय गाव पार्सनेलि आरो बिथांनि न'खरनि बयबो जाबायदि सेक्रिफाइस खालामदों बेखौ गासिबो खालामनो हाया बेवहाय जों बयबो सिक्रिटि होनांगौ बिथांखौ रिकगनिसन होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे गोबां साख्रि मोन्दोंमोन बे साख्रिफ्रावबो बिथाङा थाङाखसै थाङैनि मोनसेल' जाहोन जाबाय जे सोरां मन्जु थियाटारखौ फोथांनानै लाखिनो नांगौ बेवहाय बेबादि सुबुङा दिनै जोंनि गेजेराव दङ बिथाङा 50 बोसोर फुरा जानायखौ जोंखौबो रंजानो थाखाय बाहागो लानो थाखाय बेयाव लिंहरदों बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावो गोरबोनिफ्राय आरो उनाव बांसिनै आदाया आरो गोख्रोङै सोरां मन्जु थियाटारखौ आरो बांसिनै जौगाहोनो हागोन होननानै आसा फारियो नोंथाङा सानो नामा जिहेतु बिथाङा 50 बोसोर बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिबाय बिनो माबा मोनसे बिमुं होनांगौ होननानै बर' जाथियाव सानो नामा सानजायो बेफोरखौहाय गोबां जोंहा माबाफोर दङ संगठनफोर दङ अनुस्थानफोर दङ बेबादिहाय साननानै आवगायजायो उनावहाय बेफोरखौ मोनसे रिकगनिसन जायो आरो बेबादि लामायाव हान्थिनाया गोरलै नङा ओमफ्राय रिकगनिसनखौ होनाया दरखार होननानै सानो गोसोआ गोजोनदों दा अनजालि दैमारि फैनायाव आंहा गोसोआ गोजोनदों बेबायदि बयबो आं लिंहरनाय मन्त्रि एमएलए फैनाय आं नुजाफैयोब्ला आंनि गोसोआ हाजासे गोजोनगोन आरो बेबायदिनो आरो फैगौ बारावबो गल्डेन जुबलिनि उनावबो आं थियाटार खालामनायनि मोनसे गोहो फैगोन आरो आलासिफोरा फैबावनो गोनां गोबां दं नाथाय किसुमाना फैयाखै आंहा दुखु बिथांमोनखौ फैगोन होननानै आङो बे माखासे अनुस्थानाव इमान थाखा फैसा गारबाय खिन्थु बिथांमोना दिनै आंदो मानो नुजाफैयासै किसुमाना बेखौनो आंहा दुखु नांदों दिनै सोर सोर नुजाथिफैदों ना दिनैथ' दा गोबांथा आं दा गोसोआवनो गैलियाना खोथानांगोन फैदों फैयाखैना फैदों लोमस्राव फैदों हनै देबेन फैदों इएम दे आरो जोंहा माबा फैदों मुनसिं फैदों हनै माबा अनसुमै फैदों ओरै बिदिनो जोंहा अनजालि दैमारिथ' फैदोंनोखा आरो दा खर' फैलायालै आंहा बेसे खर' माबा खालामबा फैदों जथेस्थ' मानसि आंखौ साबायखर होफैदों दिनै हाबाफारिया गाजा गोमजा जादों जादों आं गोसोआ गोजोनदों आरो जुदि बिथांमोनखौ लिंना फैयोमोनब्ला होमबाना बे हाबाफारिया रासिन गोजोनगौमोन आरो